गैया। खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै जों दायो ओंखाम गोरलै जानो थाखाय माइ लायनो थांगासिनो दङ। मोनाबायानो नै दादि दे ओंखाम गोरलै जानो थाखाय जोङो माइ लायनो थांगासिनो दङ। जोंनि आइ थांगोन, ओमफ्राय आं थांगोन आरो आंनि बोरायबो थांगोन। ओमफ्राय जोंहाथ' मा होनो माइ गाया नालाय, बुहुदानो सोंहरो माइ गायोना गाया होननानै। दायो जोंहा माइ गायथ'वा, एबारनिफ्राय गायनो होननानै सानदों, एबार दैज्लां फैनायनिफ्राय। ओमफ्रायो नायनोसै। ओमफ्राय दायो जोङो जोंहा माइ बायदोंमोन ना, बे माइखौनो माने लायनो थांगासिनो दङ। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला, बिराद गोजानावसोखा लायनायाबो। जोङो थांगोन दायो, सोरबा सोरबा मिथिगोन रिहाबारि, बागमारा रिहाबारि, बेयाव थांगोन जों दायो। दायो थांगासिनो दङ, मोनाखाबाय नै, मोनाबाबो जेबो नंला। थांनोसै, लायनाल' दोनफैनांगौ नालाय। नायलांदो बिदिब्लालाय नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ। आरो मोनसे खोथा, बे जिथु बागमारा रिहाबारि ना, बेयो आंनि बाबानि जोनोमगिरि जायगा आरोना। आंनि बिफाया बेयावनो जोनोम जादोंमोन, आंनि जिथु बाबा। ओमफ्राय बेयावनो थांगासिनो दङ जोङो दायो, न' गाहायाव। ओमफ्राय नै फुरा तुम तुमजों थांगासिनो दङ आरोना। ओमफ्राय दायो मोनाब्लि मोनाब्लि जाथारबाय आरोना, बारा मोजाङै नुवाखै जानो हागौ नोंथांमोना, थेवबाबो नायलांदो भिडिअखौ नोंथांमोना। दायो जोङो थांबाय थानोसै लामा लामा, लायनानैल' दोनफैनाय नालाय जेबो नंला आरोना। मोनाब्लि मोनाब्लिबाबो एसे मोनाब्लिनि बार जानाय बायदिबो जासिगोन नामा। फुरा जि गाव लुब जोमखादों नै बिमायाबो। आंहाबो लाखादों नै गांनै गांनै, बे गांसे आरो नैबो गांसे। आघन मासनि गोजांनाय। औ थांबाय थानोसै ना। दाबो मोनहैला जोङो, नै थांगासिनो दङ। एकदम मोनाथारबाय। टाइमा खैथा जाखोथाय? 6:30सो जाबाय खोमा ना? 6:30 जाबायनो। ओमफ्रायो एकदम मोनाब्लि मोनाब्लि जाथारबाय आरोना। माला मोनहैबावगोन? ओंखाम गोरलैनि माइ लायनो थांनाया फुरा एकदम हर गेजेरसो जाबोसिगोन खोमा जोङो। दायो नै जोङो बागमारा सक मोनफैबाय आरोना। बागमारा बाजार, बाजार नङा सकसो ना। बाजार जाग्रा दिनाव टाइमाव बाजार होनबाय, दायो मोनाब्लिनि सम नालाय सक होनबाय आरो आङो। ओमफ्राय मोनहैसिगोनानो आरोना, बागमारा मोनबाय नालाय। ओमफ्राय नै दायो जोङो मोनफैबाय जोंनि आयंमोननाव। ओमफ्राय नै जि मोजां मोजां फुल गायनानै दोनखादों मालाय। ओमफ्राय आं एसे भिडिअ लाबाय। ओमफ्राय जों बे आयंमोननावनो माइखौ लांनो फैदों आरोना, माइ बायदोंमोन नालाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' गोबाङानो जोंनि आइनि बिजावजालि दंना गैया, जोंनि बाबानि बिदा फंबाय दंना गैया होनना सोंहरोमोन, सिगाङावनो बुहुत सोंहरखादोंमोन। ओमफ्रायो आं बिनि सायाव जेबो भिडिअ लाबोनो हायाखैमोन, मानो होनना बुङोब्ला जोङो माने फैबाबो बिदि भिडिअ लाफ्लांनाय जाया आरोना। ओमफ्राय फैयो थाङो इदिनो, ओमफ्राय भिडिअ लाफ्लांनाय जाया। ओमफ्राय दिनैहाय आङो हरबाबो लाबाय आरोना नै। ओमफ्रायो नोंथांमोनाबो नायनो हागोन जोंनि बाबानि बिदा, ओमफ्रायो जोंहा मानि बिजावजालि आयंमोनखौ नायनो हागोन नोंथांमोनाबो। हरबाबो इथि इथिबाबो आङो भिडिअ लागोन दिनैहाय, नायबानो जाबाय नोंथांमोना जोबजासिम। इमान बुरजा गायना दोनदो, बागान बानायना दोनदो दुखुन, फुलनि बागान बानायदों नामा अख्राङा? सब अख्राङानो गायजोबनाय खिनिखौ? ए मोजाङानो जादों दे। फुल मालिका नै, फुल गायग्रा मालिका लाजिलायो। लिनायालाय लिना गैया? दे फरायथो। बाहेरावनो जबाय स्रां स्रां। हाय मोनाबायना? फुलखौ खिन्थु तामाम फसायबाय आं आयौ। होमबालाय ट्रेक्टर फिसा ज' अबे जोंहा लांनो गोनाङा नै इयो अ इयो इलाय माथो इयो गोजा बस्थानि जानो होननानै बस्थानि लांबालाय हुख्रुब अ इखौ गुग्लायनो दोनदों नामा जावाखै? बारा हमना दोन। बै जिगाब माखा। अबेनि माइ इयो बोजाखै? अबेखैजानि माइ? माबा बस्थाया सिनाय। अबेखैजानि माइ इयो? बै माबानि बै बोरिनि जगिन राजिनि। मा मा माया जाबाखै नामा? मा फिसा फिसा नुदों? ए मा फिसा फिसा नुदों मोख्रेब मोख्रेब? बोरि हानि माइ नालाय। ए दंग'निबासो गिदिर गिदिर। मा माइ होनो इखो? रनजित। रनजित माइ। नै इ जाबाय जोंहा मानि बिजावजालि आयं। आयं आयं होना। नै माने आबानि लाल साह गाइखेर गैया। गाइखेर गैया, गाइखेर नांखाया, लाल साहखौनो बांसिन लोंखायो। पकरा माबा पकरानो थाबाय नामा नामा? हा? अ लोंदो, दै लोंबाय नामा इलाय? नै नैथिंजा इबो जोंहानि जेठा बाबानि बिदा आरो नैबो जोंनि बाबानि बिदा। ओइ आयं र' जुम खालामनि। आरो नैबो आयं माने जोंहा मानि बिजावजालि। ओमफ्राय नैबे जोंहा मा दिम्पु बरुवानि भिडिअ नायगासिनो दङ। साहा लोंनोसै ओमफ्राय थांसै माइखौ लानानै। दे लों। इ सायाव होना लाबोलाय। बस्थाखौ बगरगोन आं दानो। दायो नै जोङो साहा आरि लोंखांनानै थांनो ओंखारबाय आरोना। पुरा तुम तुमाव बजाय होबाय माइखौहा। ओमफ्राय नै बिसोर गासिबो जोंहानि आयं गोजा सानैबो जोंहा मानि बिजावजालि। ओमफ्राय आगैमोनबो दङ। नोंथांमोननो आं मालाबा मोजाङै भिडिअ बानायनानै होगोन। जोंहानावहा बिसोर आलासि जानो फैखानो नागिरगासिनो दङ। जेथिया फैयो नोंथांमोननो आङो भिडिअ बानायनानै होगोन। ओमफ्राय दायो जों थांबाय थानोसै। न'आव मोनफैबाय नै जोंहा बस्थानै लाबोदो। बस्थासे बोख्लायबाय आरो नै बस्थासे दंबावो। ओंखाम गोरलै जानांसिगोन नामा? मामबार बोख्लायदो। मननै ना इयो ना मननैनि खम? मननै।